बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गेजेरजों बे मोननै रादाबनि गेजेरजों नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनो नाजायो दि GTV डांस इंडिया डांस लिटिल मास्टार सीजन 5 जा डांस कम्पिटिशन सोलिगासिनो दङ बे डांस कम्पिटिशनावहा जोंनि आसाम हादोरनिनो सासे फिसा बा जोंनि ब्रादार बिथां नवजित नार्जारिया जितु फाइनेल राउन्डआवहा बिथाङा उथ्रिनो हादों बिथाङा जाहाथे बे फाइनेल जितु कम्पिटिशनावहा बाहागो लाहैनानै बिथाङा जे जितु सेथि जितु थाखो जितु कम्पिटिशननि जितु बेखौ जेन बिथाङा लाहैनो हायो बेखौनो जोंनि मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोंनि आसाम हादोराव थानाय गासै बाथौआरि बिथांमोनखौ लोगोसेनो बर' रायजो राजा बिथांमोनखौ गुरैयै खावलायहरो जाहाथे फंबाय बिथां नवजित नार्जारि बिथांखौ जोङो मोनसे मिस कल होनानै जाहाथे जों भट होयो आरो जाहाथे बे भट मोननानै बिथाङा जेन मोजां जोंनो मोनसे खौरां लाबोनो हायो आसाम हादोरनि थाखाय बेखायनो बिथांनाव जोङो भट होनाय नाम्बारखौ आं नोंथांमोननाव फोसावनो नाजादों बे नाम्बारानो जादों 9152 आरो 46 एबा GF बे मोननै मिडियानि गेजेरजों जोङो बिथांनो जोङो भट होनो हागोन बेखायनो जोंनि बाथौआरि बिथांमोनखौ गुरैयै खावलायहरो जाहाथे बे फैगौ 26 जुन खालि जि फाइनेल जि कम्पिटिशन जानो थांगासिनो दङ बेयावहाय जोंनि फंबाय नवजित नार्जारि बिथाङा जाहाथे मोजां पारफरमेन्स दिन्थिनो हायो आरो बिथाङा जेन मोजां पारफरमेन्स दिन्थियो बिनि थाखाय जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियावहा सिजौ गुदियाव जोंनि बयनिबो गाव गावनि न'खरावहा बा रायजोनि बा बियाबनि जिल्लानि थानसालिफोरावहा आलारि बा रायजोनि बा बियाबनि जिल्लानि थानसालिफोरावहा आलारि फोजोंनानै आर'ज दोंसे खननानै जाहाथे बिथाङा जेन मोजां पारफरमेन्स दिन्थिनानै जेन जोंनि आसाम हादरनि मोनसे मान लाबोनो हायो बेखौनो गासै रायजो राजानिसिम गुरैयै खावलायनो थाखाय जाहाथे बिथांनो एसे सम दिरुननानै बिथांनो मिस कल मोनसे होनानै जाहाथे जोङो भट होयो बेखौनो गासै रायजो राजानिसिम आं गुरैयै खावलायनाय जाबाय जै आफा बोराइ बाथौनि नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC बैंक PO बैंक क्लार्क बैंक SO UPC FAC डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स AAO ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गलपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360
9101533133